Diporjorani sime kereng thayo 11 mandai বিধানসভা বাই খবজাক পূর্ব দিন বন্ধ বিদ্যাচন্দ্র পাড়া রামকুমার বেলা কবাই মহেশপুর কলিকাপুর রোহিত সর্দার সোনামণি সিপাইপাড়া নর্থ সোনামণি লক্ষ্মণ কবরা পাটনি হাতি বেবা কামি কামি আমসাইও থাঙ্গै নখলা পান্ডা সংজাজাখা তে পাইথাগো বুরাখা হাতিও লুকুথুম পান্ডা খ্লাইজাকমানি বিसिंतै लामसगमा पान्डाबो ख्लाइजाखा ओ लामसगमा पान्डाओ खुंथामसि नुखुंनि खरक चारसि ब्रै बुतार CPIM IPF तिनि बाना याकरै तिप्रा मथानि बाना रंफाक्या ते खरकसा साकरा गोजाम CPIM बदलनि आदं तिनि ओ पान्डानि बिसिंतै बुबाग्राना हामजागै साकनो याफरि रेखा अर बरकनो लामसगै नाखा 11 मान्दाय विधानसभानि बातायनाय बरम गोनांजों स्वप्ना देबबर्मा TWR सेक्रेटारि दिनारानी देबबर्मा इलेक्शन कमिटि चेयरमैन जम्मू देबबर्मानो खबै तेबो कुबुनि बरम गोनां तिप्रा मथानि आदं जोगसं Sini Medan Sabana langsung, sini Medan Sabana langsung, Bubagura longler, Dipramata longler, Bubagura ke, Medan Sabana ke, Bubagura longler, Dipramata longler, Bubagura longler, Dipramata longler, Bubagura ke. Ang eতদিন বহুত যাবত কাছাকনো নেতা খাইছে কাম খাই যত হা নাম্বাই থান কতেছিন আং বখাতিরবে থাংছেনে মাথানি দলন নে হামজাবি তিনি ফম খালাই তিনর नों आगेखे बबदल दंमानि CPM ताखाय बबाग्राना हामजागै फायखाता निनि मुं खायता मुंखा मंगल गामि खेबो जागा रामचंद्र सदर बेलायना हामबाय दल दंफोर कोन पद दगदे दंनि दंग तमा पद दाना पार्टी मेम्बार नgai lokal थांलि आता हांनि बांसु लिया सलै लिया तामुनि बागै फायमा खालायखान आं फायमाखाय आइंगो थाबो थांलिया हिबि हिमलिया ताकले हिबि हिमलिया हांकाय जे देश थांलायं थानाय तिब्रा मथनो हामजागै फायजाता राजानो हामजागै हामबाय तिनि अर CPM याकरै ताई IPF याकरै फाइनाय रंनो बरनो पाइपले हामजाक माताय चबानि चिबाय या फारो ताई बरनो लामसगो तिनि अर बुराखा बिसिओ पान्दानि बिसिंति के बरनो लामजाक सका अर 30 फेमिलिनि 84 बुतार अमहायके मानखा नरकता सिं नुकना चिनि अक्रा चाक्रा को बरक बतंगमाली नगा आसुगै लाथा सुंगै पानो बुबाग्राना हामजांमानि बागै थानसानि मारिना हामजांमानि बागै ताई नेक्स्ट जेनेरेशनो चिनि सुखथाय बरा राजि रंनि तंथाय रिकलांनानि बागैनो फियकमा मानजागनानि फियक जाकसिटुन नैनो अर मुक्ति मानानि बागैनो तिनि बुबाग्राना हामजागै राजा हिनि हामजागैनो बरक जतनो अर तिप्रा मथाव फाइबायक्या बुबाग्रानि गैनाय बरनो पाइपले हामजाक माताय चबानि जिबाया फारो आव बरक सठिक समय सठिक सिद्धांत नाका बंनि बुतार कासा बेलायके गोथार बुट बंग अफ बुट तिप्रा सारंनि दफानि बागै नांगौ हनिनो बंग अफ बुट न अर फान बक्सिनानि फायो बरनो पाइपले हामजाक माताय चबानि जिबाया फारो आर जारा ताबो फाइनानि हनि दंबायखौ तालासिदि ताकिरिदि नं बागै बुबाग्रा दगा खुलुगै तरिबो नरगो फाइनां गाय फाइबायदि नं अ पवित्र बुट रंनो मागना ताखादि हनि कबो मुनारगैनो आनि कबरनो माथाका मो हा लुको गौतम पान्डा तिनि बबो कामिरो खायजाका जों दासिमबो अर अंको थाङै यासाक सका लखन कब्रा बिसिरगो आरो रगो बरक अमहायकेनो कासा प्रोग्राम जत जागोन अमहायके बरक तिप्रा मथाव फाइबायक्या ताई आंध्र सुमारी बुट दिना हिनाय बरक जतन खाजनि बिसिंतै फाइबायक्या हामबाय